खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबि रानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन आसाम सरकारनि सरकारि साख्रि मावनाय आरो पेन्सन लाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम सरकारा 2% डिए बांहोनानै होबाय 1 जानुवारि 2025 निफ्रायनो डिए बांनाया सानजागोन आरो बे दाननिफ्राय 2% बांनाय डिएखौ दानबान्थायाव मोननो हागोन एरियारखौ एप्रिल आरो मे दानाव होनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि अनगायैबो बैसागुनि उननिफ्राय अदेबानि 15 एप्रिलनि उननिफ्राय सरकारनिफ्राय जायखिजाया ट्रेन्सफार अर्डार पोस्टिं गाइडलाइन्स रुल्स एन्ड रेगुलेशन नटिस बा अफिसियेल अर्डार जायखिजाया ओंखारोब्लानो इंलिसजों लोगोसे एसामिस रावनिबो नटिफिकेशन ओंखारसिगोन ओजोंहाय बिटिआरआव इंलिस एसामिसजों लोगोसे बर' ओंखारगोन बर' रावजों लिरनाय नटिफिकेशन ओंखारगोन आरो बराक भेलियाव एसामिस इंलिसजों लोगोसे बेंगली रावनि नटिफिकेशन ओंखारगोन नाथाय जुदि लिगेल प्रब्लेम फैयोब्ला इंलिसखौ लिगेल बा गनायजाथाव हिसाबै साननाय जागोन होननानै मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTCआव साख्रि ओंखारदों गासै 569 पस्टआव आबुं खालामनो थाखाय फोसावथाय होदों गासै 569 पस्टनि मादाव ग्रेड 3आव 294 पस्ट ग्रेड 4आव 275 पस्ट PWD सोलोंथाइ बिफान हाग्रा बिफान इरिगेशन सेरिकालचार स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप आरो आबाद बिफानाव साख्रियाव थिसनथाइ होनाय जागोन जायफोर BTCनि थागिबि बिथांमोनहाल' साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे आसामनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामनाय जानो नांगोन बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि जायफोर मोन 60 गामिया उदालगुरि जिल्लायाव हाबदों बेफोर जिल्लानि सुबुंफोराबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गोसो गुदुं सुबुंफोरा CSBनि अफिसियेल वेबसाइट centralselectionboard.com आव 7 एप्रिल 2025 निफ्राय 21 एप्रिल 2025 सिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन बरपेटायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय गिख्रंथाव अर खामनायजों 10 कौटिनि गोबां रांनि मुवा बेसादफोर खहा जानायखौ मिथिहोदों बरपेटानि खयाकुसि बाजाराव गिख्रंथाव अर खामदों मोनफानि उनाव मोनफा गलाफ्राव अर खामनानै गासैबो सेवहांगार जाजोबदों जेराव गासै 10 कौटिनि गोबां रांनि मुवा बेसादफोरा खहा जादों होननानै मिथिहोदों सि जोमजों लोगोसे जुता गेलामाल गला मुलिनि गला बायदिफ्रा खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथांमोनहा बेखौनो फोरमायथिदों दि मोनफ्रोमबो 6 दाननि गेजेरावनो अरा खामबाय थायो गुबुन समफोराव 10 लाखसोनिल' खहा जायोमोन नाथाय देग्लाय 10 कौटिनि गोबां रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों आरो गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों अर खामनाय जाथायखौ लानानै गोबाङानो गोबां अजद होदों खायफाया राजखान्थिनि थाखाय सोरबा दुथां सुबुङा बेखौ खालामदों होननानै अजद होदों आरो खायफाया सोरबा दुथां सुबुङा मेगन सानानै अर सावनानै होलांदों होननानै अजद होदों नाथाय दासिमबो रोखा जायाखै अरा मानि थाखाय नाङो आरो मानि थाखाय 6 दाननि गेजेरावनो अरा नांबाय थायो बेनि सायाव दासिमबो रोखा जायाखै गोबाङानो बन्धन बेंकनिफ्राय लन लानानैसो गलाखौ होदोंमोन नाथाय दा जेबो राहा गैला होननानै फोरमायथिदों बबे रांजों लन सुख'गोन आरो बबे रांखौ लानानै फिन गला फसंगोन बेखौ लानानै खाफालाव आखाइ होदों बिथांमोना जेबो राहा गैयै जानायनि थाखाय सरकारा जाहाथे मदद होयो बेनि थाखायबो सरकारनिसिम खावलायहरदों भुगिनांनाय सुबुंफोरा देग्लाय जायफोर हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि आनजाद होदोंमोन बिथांमोननि आद्रा थानाय आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय अदेबानि आद्रा थानाय आयदानि आनजादा जानाय नंला मार्च दाननि 2025 आव जायफोर फरायसाफोरा एचएस फार्स्ट इयारनि आनजाद होदोंमोन बैफोर फरायसाफ्रा गासैबो 2026 आव जानो गोनां हायर सेकेन्डारि फाइनाल आनजाद अदेबानि जोबथा आनजादाव जिरायनो मोनसिगोन रायजोआव जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ जाबाय थानाय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि आद्रा थानाय आनजादखौ केन्सेल खालामनो थांखि लादों गांसे नटिफिकेशननि गेजेरजों बेखौ फोसावदों पन्चायत बिसायख'थिनि थाखाय फोरोंगिरिफ्रा पोलिं स्टाफ काउन्टिं स्टाफ बेफोरखौ ट्रेनिं होनायाव मुखुब जागोन आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो गोबां खामानिफोर थायो बेनिखायनो पन्चायत बिसायख'थि जोबखांनायनि उनाव हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि आद्रा थानाय आनजादखौ खुङोब्ला बांद्राय लेट जाहैगोन बेनिखायनो आद्रा थानाय आनजादफोरखौ केन्सेल खालामनो थांखि लानाय जाबाय होननानै मिथिहोदों नाथाय एचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरा गासै आयदानि आनजादखौ होजोबाखैब्लाबो एचएस सेकेन्ड इयारनि फाइनालाव जिरायनो मोनगोन बेनि अनगायैबो आद्रा थानाय आयदानि सायाव नाम्बार होनायनि बेलायाव इउनिट टेस्ट
हाफ इयारलि आनजाद आरो जाय पेपारफोरनि आनजादखौ फरायसाफ्रा होखांबाय बेफोरनि गर नङाबा जायखिजाया गनायजाथाव मेथडनि गेजेरजोंनो जौखोन्दोखौ दिहुननानै होनाय जागोन आरो मार्कशीटखौ ASSEB निफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फरायसाफोरा जुदि आद्रा थानाय आयदानि सायावबो थाग-थियारि जानो सानोब्ला फसंथानफोरा बैफोर कुइसन बिलाइखौ बुथुमनानै फरायसाफोरनो होनो हागोन आरो फरायसाफोरा बे सोंनाय बिलाइखौ लानानै फरायनो हागोन आरो थाग-थियारि जानो हागोन। नाथाय जायफोर फसंथानफोरा सिगांनि समाव सोंनाय बिलाइनि सिल बेखेवदोंमोन बैफोर फसंथानफोरा हानाय नङा होननानैबो रोखायै मख'दों। फ्राय 26,000 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङि स्टाफफोरनि साख्रिखौ दाननानै होनाय जासिगोन। सुप्रिम कर्टआ बे रायखौ फोसावबाय। सोनाब बंगआव फ्राय 26,000 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरनि साख्रिखौ अरायनि थाखाय दाननानै होनाय जासिगोन। बेखौ लानानै सासे फोरोंगिरियाबो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। सोनाब बंगनि बारैपुराव सासे आइजो फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2016 आव सोनाब बंगआव स्कुल सार्भिस कमिशना मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों 25,753 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङैखौ साख्रियाव थिसनदोंमोन अदेबानि एपइन्टमेन्ट होदोंमोन। नाथाय बे आयेन बेरेखा जादों होननानै कलकाता हाइ कर्टआ राय होदोंमोन आरो आयेन बेरेखायै साख्रि मोननायनि थाखाय गासै साख्रिखौनो दाननानै होनो नांगौ होननानै राय होदोंमोन। उनाव बे केसआ हाइ कर्टनिफ्राय सुप्रिम कर्टसिमबो सौहैदोंमोन। नाथाय दा सुप्रिम कर्टआबो बे एखे रायखौनो होबाय अदेबानि कलकाता हाइ कर्टआ फोसावनाय रायनि सायाव बिथा खालामनानैनो सुप्रिम कर्टआबो बे एखे रायखौनो होबाय। कलकाता हाइ कर्टनि जि राय बेयो सैथो राय। जायफोर आयेन बेरेखायै साख्रि मोनदोंमोन बेफोर केन्सेल जानो नांगौ होननानै राय होबाय सुप्रिम कर्टनिफ्रायबो। नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला थगायनायनि गेजेरजों साख्रियाव थिसननाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गासै 25,753 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै साख्रिफोर जायखौ आयेन बेरेखायै थिसननाय जादोंमोन बेफोर साख्रिखौ दाननाय जासिगोन होननानै सुप्रिम कर्टनिफ्राय रोखायै फोसावबाय। मुंदांखा आरो समायना ताजमहलआ ASIजों रैखाथि होजानायफोरनि मादाव बांसिन रां आरजिनो हादों। टिकेटनि गेजेरजों दावबायारिफोर फैनायनि सायाव बिथा खालामनानै दिहुननाय डाटानि बायदिब्ला ताजमहलआ बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हादों। थांनाय 5 बोसोराव गासै 297 कोटी रां आरजिनो हादों। इउनियन कालचार मिनिस्टार गजेन्द्र सिंह शेखावत बिथाङा बे डाटाखौ फोरमायथिदों। थांनाय 2023-24 आव नैथि बांसिन रां आरजिनो हानाय हिसाबै कुतुब मिनारआ हादोंमोन जेराव 23 कोटी 80 लाख रां आरजिनो हादोंमोन आरो थामथियाव रेड फर्टआ आरजिनो हादोंमोन 18 कोटी 8 लाख रां आरजिनो हादोंमोन। नाथाय थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो ताजमहलआ बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिबोनो हादों। 5 बोसोराव 297 कोटी रां आरजिनो हादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि बिथाङा। 19थि सेन्चुरियावनो ताजमहलखौ बानायनाय जादोंमोन। फिसाय शाहजाहानआ बिसि ममताजनि थाखाय ताजमहलखौ बानायदोंमोन जाय बिल्डिंखौ बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन बिल्डिंनि मादावनो गंसे होननानै साननाय जायो आरो बे जारिमिनारि ताजमहलाव भारतनि दावबायारिफोर फैनानै नायफैनायजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो दावबायारिफोरा फैनानै बे ताजमहलखौ नायफैयो। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट आरो अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्मा बिथांमोनखौबो मोननो हागोन। बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव माखासे सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, OCT, ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेल। मख'नो गोनांदि OCT मेसिननि गेजेरजों मेगन सिंनि जेंनाफोरखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशनखौ हमदांनाय जायो, डायबेटिक रेटिनोपैथीखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो। लोगोसेनो ग्ल'क'माखौ नायनाय जायो आरो मेगनाव दुखु मोननायखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो। कम्पिउटार पेक केटारेक्ट सार्जारिबो खालामनाय जायो जेराव सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे फाहामथाय होनाय जायो आरो खम बेसेनावनो फाहामथाय होनाय जायो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। लोगोसे थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव।
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों